बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 9 दिसेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। रङिया कामरुपनि दिपेन चन्द्र बर'नि सानसे, जयश्री बर'नि थं गोमानाय गोर्बो फागुननि मोन्दांथि, क'क्राझारनि बिरदाव नार्जारिनि सोर नों, फुंजा सोरां नार्जारिनि सैथो मोजां मोनलायनायाव, गोदान दिल्लीनि हेमन्त स्वरगियारिनि सानस्रिनि बिरनाय, नरेश्वर गयारिनि हाबायाव बेन, पबित्र बसुमतारिनि आं सासे नेहाथ सुबुं, मिथिसार नार्जारिनि आं लिरगोन, दालिम ब्रह्मनि उसाव बादाव आरो समेला बसुमतारिनि जोनोमनि उनाव खन्थाइया सेबखांजादों आरो अमृत कुमार सैनारिनि दुखुथिया बिमानि दानि सुबुं आरो सुमिरननि आंनो नोंनि अननाय नांगौ सुंद' सल'आबो सेबखांजादों।